खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दिनै 73थि भारतनि उदांस्रि फोरबो फालिनाय जादों दाखालि समबारखालि धेमाजि जिल्लानि दिमुक सारियाली जायगायाव गिख्रंथाव जाब्रबथाय दिल्लीनिफ्राय लाहौरसिम खारनाय थांलाय फैलाय खालामग्रा बास बन्द खालामबाय दानिया फैदो आबुं रादाबाव दिनै भारतनि 73थि उदांस्रि फोरबो फालिनाय जादों गाहायै भारतआ 1947 मायथाइ 15 आगस्तनिफ्राय उदांस्रि सान महरै फालिबोना दिनैसिम 73थि फालिथाय जाबाय थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो गाजा गोमजायै 3 साननि थाखाय बे उदांस्रि फोरबोखौ फालिनाय जादों देग्लाय बे फोरबोखौ भारतनि गोबां जायगायाव 2 साननि सिगां जायगा फोसाबनाय हाबाफारि महरै लानाय जादोंमोन दा बे फोरबोनि जोबथि समाव हादरनि गासैबो फरायसालि मावखुलि आरो गोबां जायगाफोराव मोनथाम गाबनि फिरफिला बिरहोनाय जाबाय आरो हादरारि संमेथाइखौ रोजाबनाय जादों दाखालि समबार धेमाजि जिल्लानि दिमुक सारियालियाव फांसे बिफांनि दालाइया गिख्रंथाव गंसे दखाननि सायाव गोग्लैसिननाय जादों सुलु मोननाय बादिब्ला बै सानखालि जेबो गोब्राब बार बारनाय जायाखैमोन गाहायै बे बिफां दालाइया गाव हारसिङैनो बायना गोग्लैनाय जादों खाफाल मोजांनि सिङाव आरो दखानाव गोबां सुबुं दंमोनब्लाबो जेबो जादिया थांनाय समबारखालि पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिया आर्टिकल 370 आरो 35A खौ सिफायनायनि थाखाय उग्रायखांना दिल्ली टु लाहौर खारग्रा बासखौ बन्द खालामनाय जाबाय सुलु मोननाय बादिब्ला पाकिस्ताननि सरकारा फोरमायदों दि भारतजों दावबायनायनि सोमोन्दैखौ सिफायनाय जासिगोन होनना समबारनि 6 बाजियाव फोरमायदों गाहायै पाकिस्ताना बेबादिनो सिगाङावबो 2001 मायथाइयाव बन्द खालामखांबाय नाथाय फिन 2003 मायथाइयाव जागायफिनदोंमोन एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों